La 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 मा लोंदों? सेरेब बेरेफुंजानि साहा लोंदोंनो बिथाङा साहा लामानि लांगोना सेराव बे सल' खननायबा सल' खन बा ओइ मा एसेल' बे सुंदोना भिडिअखौ गोबोर आच्छा लोगोफोर बेनि गेजेराव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बेरेफुंजानि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा भिडिअआनो जाहैबाय बेरेफुंजानि नैबे न'आवनो लामा लांगोनायाव दान्दिसे भिडिअ खालामबाय। उन्दुना खालि मबाइल' नैरा एसे रायना हर बेखौ। जायगाखौ बरिया नुयोना लोगोफोर जाहानिखौ लामायाबो नै रडआ खाथियावनो दङ ओइनि जिङावनो। आच्छा लोगोफोर नै बेनि गेजेरावनो लोगोफोर नोंथांमोननिसिम आंनि मोनसे खावलायनाय थाहैबाय। नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामो लोगोफोर। मानो होननानै बुङोबा बेनो जाहैबाय लोगोफोर जेनेबा आंनि चेनेलखौबो नोंथांमोना बा बुहुमाव बर' हारियाव बयबो मिथिलायो। बेजों लोगोसेनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय लोगोफोर। नोंथांमोनसिम लोगोफोर खावलायाव होलाबायो गाबोन मावजिनिखौ नायनोबा नै